खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय दा बे भिडिअ जागोन जोंहा पोस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपखौ जों माबोरै रिनिउवेल खालामनो हायो स' चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना होदो स' बेबादिनो गोदान आपडेटफोर मोनबाय थानो हागोन स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै जों गिबियाव NSP नि पर्टेलाव थांनांगोन जों बेयाव सार्च खालामगोन NSP and enter जों नैबेयाव फार्स्ट पर्टेलावनो थांनांगोन बेयाव पर्टेलाव थांखांनायनि उनाव नैबेयाव क्लिक खालामदो नैबेयाव बेनि उनाव मा खालामनांगोन एप्लाइ फर स्कलारशिप थांनांगोन बेनि उनाव जों लगिन खालामनो थाखाय जों लगिन विथ आपार आइडि लगिन विथ OTR जोंबो खालामनो हागोन जुदि OTR आ नागिरबा मोनासै पासवार्डबोथ' रिसेट खालामलाबायनांगौ जायो जुदि लगिन विथ OTR जों खालामनो हायो आं दा आधार कार्डजों खालामगोन आधार कार्ड नाम्बार होनानै OTP होबानो थाबैनो खामानिया जायो स' बेनिखायनो आधार नाम्बारखौ होगोन स' आं दा आधार कार्डखौ होबाय बेनि उनाव गेट OTP बेनि उनाव I एग्री होदो बेनि उनाव OTP थांगोन रेजिस्टार मबाइल नाम्बाराव दा आं OTP खौ होनसै OTP होखांनायनि उनाव बे केपचा क'डखौ फिल खालामनानै होबानो जाबाय फिल खालामखांनायनि उनाव लगिन विथ आधार लगिन सक्सेसफुल दा बेनि उनाव जों थांगोन नोंथांमोना नायनो हागोन प्रेस रिनिउवेल जोंना रिनिउवेलनि अप्शन फैबाय दा प्रसिड खालामदो राइट साइडआव दं बेनि उनाव जों लेफ्ट साइडआव नुगोन रिनिउवेल एडिट एप्लिकेशन बेयाव क्लिक खालामदो बेयाव अके होनानै होथ'दो बेनि उनाव जों स्क्रलिं खालामनांगोन बेयाव अलरेडि फिलआप जोंनि प्रिभियास इयारनि डकुमेन्टफ्रानो बेयाव गासिबो फिलआप जानानै थाखाजोबखादों स' जोंना सेभ एन्ड नेक्स्ट होदो एबारो बेनि उनाव जोङो फिलआप खालामनांगौ गोनां जाहैबाय जोंनि क्लास स्टार्टिं बेसिकेलि क्लासआ खायसे स्टार्ट जायाखैबाबो जोंना क्लासआ गासैनाबो 1 आगष्टनिफ्राय स्टार्ट जायो नाथाय नोंथांमोना जुदि कनफिउज जायोबा टिचार्सनाव सोंहैनो हागोन प्रिभियास क्लास पार्सेन्टेजखौ लिरदो बेसेबां एटेन्डेन्स जाया सोरबा पार्सेन्टेजखौ मिथियाबो जानो हागौ गावबा गाव गोसोबादिबो होनो हागोन सेक्सना गैयाब्ला सेक्सनखौ दाहोसै बेनि उनाव कन्टिनिउ बेनि उनाव I एग्री साबमिट बेसिक डिटेल्स येस बेनि उनाव अके बेखौ खालामखांनायनि उनाव जोङो फिनो बेयावनो प्रसिड क्लिक खालामनानै रिनिउ एडिट एप्लिकेशनाव क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो कास्ट सार्टिफिकेट एन्ड इनकाम सार्टिफिकेट जों आपल'ड खालामनो नांगोन जों कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामबाय आरो जोङो इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामबाय स' आपल'डेड साक्सेसफुलि बिनि उनाव जों सेभ एन्ड नेक्स्ट खालामनो हागोन दा जोङो बिनि सिगां जों मा खालामनो हायो जों बेखौ डकुमेन्टआ कारेक्टलि आपल'ड जागोन जायाखैखौ नायफिननो हागोन प्रिभिउ नङाब्ला उल्थां फाल्थांबो जालाबायो एखमबा समफोराव बेनिखायनो नायफिननाया गोनां स' जाबायोब्ला जों सेभ एन्ड नेक्स्ट होगोन I एग्री फाइनाल साबमिट येस अके Your application has been renewed successfully. So नोंनि मबाइल नाम्बाराव रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे SMS थांगोन जे रिनिउवेल सक्सेसफुलिनि स' बिदि थांब्लानो नोंनि पोस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपनि रिनिउवेला सक्सेसफुल जागोन स' बिराद गोरलैथार बेखौ अनलाइन दखानाव थांनानै खालामनांगौनि गोनांथियानो गैया गावबा गावनो खालामनो हाखायोब्ला मानोथो थांनो स' भिडिअआ बेखिनियानोमोन बेबादि गोदान आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' थेंक इउ स' माच